नाया जा गिदिर गिदिर मा नामलाय आफा मा नामलाय ग्रास काप ना 2.5 केजि जानाय 3 केजि होनबा 3 केजि जानाय बेसेबांबा खमनो हायो बिदि आरो थांगोन जों गोदानाव सिखा गोदान साब्रै बाहागो नै दहायनि नाया बेनो नाजों मैथा संबाय नै बिदि आरो नायानो जा गुरै नालाय माबा बायनाय बायदि जाजोब्बाय नै ना खर' बियो ओमफ्राय नै बोरैबा गेब्लेनाय बायदि जाजोब्बाय नायाबो इमान गुरैथार आंथ' बारा मिन्थिया बबे नाया गोरा बबे नाया गुरै जाग्राल' मोनबाय ओमफ्राय संनायखौ आं खेबासै मानसिफोर गोनांखाय आख' फाख' मोनबाय आरो ओंखायनो दा मोनखांनानै देखायबाय बेनोसै आरो